हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमना खादोंआनो जानांगौ दा लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननि गेजेराव आपडेटखौ लानानै फैदों एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय यास एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय खावना लांबाय नों गोसोखौ दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआनो गाहायै फाव खालामदों गौतम बसुमतारी बिथांजोंनो लोगोसे द्रिशा सोरगियारि बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आलफिनस्टन बर' बिथांजोंनो लोगोसे मन्टा सोरगियारि बिथाङा दे लोगोफोर आरो लोगोफोर लिरिक्स आरो टिउनखौबो बिथां आलफिनस्टन बर'आनो होदों दे लोगोफोर आरो डिअपिखौ खालामदों थुलुंगा बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै रिलिज जानानै थांनाय मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों लेसान रामि बिथाङा दे लोगोफोर थ' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना यास एन्टारटेनमेन्ट इउट्युब चेनेलनि गेजेराव नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबा जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना दासिम जुदि नायाखै अब्ला यास एन्टारटेनमेन्ट इउट्युब चेनेलाव नायहैदो दे लोगोफोर